फरायसाफोर दिनै एचएस फार्स्ट इयारनि बड' एमआइएल क्लास आं लानो ओंखारदों। दिनै आं जोंनि रायथाइ बिहुङाव थानाय फावथिना खन्थाइनि सोमोन्दै एसे आलोचना खालायगोन। फावथिना खन्थाइनि खन्थाइगिरिया जादों डम्रुधर ब्रह्म। दानिया आं खन्थाइखौ एसे आवरायनि। बे गुवार संसारा अबलांगुरिनि गाबनाय रंजानाय गासैबो बिनि। नैबे गिदिर गुवार रंजासालियाव जों बयबो फावथिना दिन्थिदों बायदि महरनि समाव। सोरबाबा गाबनाय दुखु फावखौ मोनदों, खायफाबा रंजामिनि आखुखौ लादों। मोजां गाज्रि बे दिन्थिनाय सुबुंनि फावथिनाया बुरलुं बोथोरनि दै गोथाल बायदि बाब्राबनाय मिनिनाय माबा नागिरनाय, दौब्रि हाग्रानि जोंखोल निहोर बायदि सुबुंनि आगोमा जिउआ बबेबा बोथोराव स्रोब गोमोरदों। फावथिना दिन्थिनायाबो बिनि मुलुगाव जोबनानै थांदों। दानिया फरायसाफोर खन्थाइगिरिनि सिनायथिनि सोमोन्दै एसे आलोचना खालामनि। क'क्राझार सहरनि साहा फाख्रिगुरि देबर गामियाव डम्रुधर ब्रह्मनि जोनोम जादोंमोन। फरायसा समनिफ्रायनो बिथाङा समाज सिबिनायाव हेफाजाब होबोदोंमोन। बिनिखायनो उनाव कंग्रेस राजखान्थियारि हान्जानि जानानै बिथाङा एमएलए सायख' जादोंमोन। बिनि उनावनो बिथाङा एपीएससीनिबो सोद्रोमा सायख' जादोंमोन। बिथाङा गुबैयै खन्थाइगिरिबोमोन। फरायसा समनिफ्रायनो बिथाङा गुबुन गुबुन बर' लाइसि आरो बिसम्बिफोरनि थाखाय बर' खन्थाइ लिरदोंमोन। दानिया फरायसाफोर फावथिना खन्थाइनि गुबै बाथ्रा। शेक्सपियाराबो बे बुहुमखौ गंसे गुवार रंजासालि होनलांदों आरो बे बुहुमनि साफ्रोमबो सुबुंखौनो फाव दिन्थिगिरि होनलांदों। खन्थाइगिरि डम्रुधर ब्रह्म बिथांनि फावथिना खन्थाइयाव बे सानथौखौ बेरखांनाय नुनो मोनो। खन्थाइगिरि डम्रुधर ब्रह्मनि बे फावथिना खन्थाइनि बायदिब्ला बे मुलुग संसाराव जों साफ्रोमबो सुबुङानो फावथिना थिलिनि एबा रंगमन्चनि साफा साफा फाव दिन्थिगिरि एबा फाव दिन्थिगिरि। बे फावथिनासालियाव सोरबाबा गाबनाय सोरबाबा मिनिनाय फावखौ मोनदों। बे फावफोरनि सामलायगिरिया जादों अबलांगुरि इसोर। जाबायदि रंगमन्चआव साफा साफा भाव एबा फाव दिन्थिगिरिया गुबुन गुबुन फाव दिन्थिनानै सुबुंनो मनोरन्जन होयो आरो बिसोरनि फाव दिन्थिनायफोरा जोबब्ला रंगमन्चआव फैसालि गोग्लैयो, बेबायदिनो जों सुबुं हारियाबो बे मुलुग संसाराव जिउ थासान्दिहालागै बायदि बायदि महरनि फाव दिन्थिबाय थायो आरो सम फैनाय लोगो लोगो बेफोरा जोबनानै थाङो। खन्थाइगिरिनि बायदिब्ला सुबुंनि बेबायदि फाव एबा फावफोरा अरायनिबो गोजोन नङा एबा मिनि रंजा नङा। बे संसाराव सुबुंनि जिउआ दान्दिसेनिल', दानो दङ दानो गैया। सुबुंनि बे फाव दिन्थिनाया बुरलुं बोथोरनि दै गोथाल बादि। बुरलुं बोथोरनि दै गोथाला जिबादि लैथोखौ थांखिनानै गावनि इच्छा मथे बोहैलाङो, बेबायदिनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुङानो गाव लुबैनायखौ मोननायनि आसायाव, गाव लुबैनाय माबा मोनसे जानायनि आसायाव बे संसाराव जिउ थासान्दियाव नागिरबाय थायो। नाथाय बेफोरखौ साफ्रोमबो सुबुङानो जाफुंसार होनो हाया। मानोना सुबुंनि जिउआ बे बुहुमाव दान्दिसेनि थाखायल'। जेबायदि दौब्रि हाग्रानि दै। दौब्रि हाग्रानि जोंखोल निहोरा
जेबायदि फुंबिलियाव जोंथि जानानै थायो नाथाय साननि बिदुङा राफोद जानाय लोगो लोगो जोंखोल निहोरा राननानै स्रोब गोमोरलाङो बेबायदिनो बे मुलुग संसाराव सुबुंनि जिउआबो जोंखोल निहोर बायदि दान्दिसेनि थाखायल' दानो दङ दानो गैया माब्ला बे बुहुमनिफ्राय गोमालांनांगौ जायो रावबो मिन्थिया। बुहुम बिखायाव फावथिना दिन्थिनायाबो समनि लोगो लोगो जोबनानै थाङो। खन्थाइगिरि डम्बरुधर ब्रह्मआ बेखायनो सुबुं जिउखौ बे फावथिना खन्थाइयाव रंगमन्चआव फाव दिन्थिगिरिजों रुजुदों। बिथांनि बे फावथिना खन्थाइया दोंसे सिम्बलिक खन्थाइ। फरायसाफोर नोंसोर निश्चय गोसो होनानै लेसनखौ लानो नाजागोन आं बेबायदिनो सानो। दानिया एसाङावनो आं लाखिबाय।